Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय आङो नै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जागोन दिनै गुवाहाटियाव थांगोन आरो स्कलारशिपनि थाखाय डिग्री पास जानायफोरनि स्कलारशिप ओंखारदोंना लोगोफोर बेखौनो हैनो थांगोन आरो गुवाहाटियावसो हैलायलायनांगौ एथ' गोजान। ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खिथालांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। दा नै 3:30 जाबाय, जों रेडि जागासिनो। 4:30 ट्रेन गाखोहैगोन क'क्राझार स्टेशनाव। नै देलायखांबाय, ओंखारबाय आरो थांनोसै। खोमसिथारबो, दाबो सोराङाखै। जों लोगो सानैल', ओमफ्राय माखासे लोगोफ्रा दङ आरो स्टेशनाव फैगासिनो बिसोरबो। जोंबो दा थाबायलांसै आरो टट'बो मोना नालाय। 4:30 जाबाय आरो दाबो सोराङा। जों थाबायगासिनो दं, स्टेशनाव थांसै। मेंग्लिजोब्बाय जोङो सानैजों गिनानै थाबायनानै, दाबो सोराङा। सोरबा लोगोफ्रा स्टेशनाव सफैबायनो, ओमफ्राय जों दा थाबायगासिनो। सैमाफ्राबो जोंखौ नोगोर सोङो, जोंखौ सिखावसो सानबायदां गाइसमोन। गावसो गिदों साखनद्राखौ। ओरैनो 4:30 दाबो खोमसि ओरैनोबा। बिदिबा लोगोफोर दा नायलांबाय था। नै गाइसमोन स्टेशन मोनफैबाय। ट्रेना सफैथ'वाखै आरो 45आवसो फैगोन, 4:45। 30 जाबाय। खोमसि, दाबो सोराङालै। बोथोराबो गुसुहांबाय, गोजांबाय, गगा मोनबाय। लाइटआ मोफ्लांबाय थादों नै। नै लोगोफोर ट्रेना फैबाय, जोङो थांनायखौ स्टार्ट खालामबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो, आं देखायलांबाय थानोसै। जोङो गुवाहाटि इउनिभारसिटियावसो थांग्रोगोन फार्स्ट, कामाख्याआव ओंखारनानै। ओमफ्राय बेनिफ्रायसो जों दिसपुराव थांगोन फर्मखौ साबमिट हैनो। बे स्कलारशिपआ लोगोफोर डिग्री पास जानायफोरनिल' आरो 70%नि। मोनगोन ना मोना नायनोसै, जों हैनो नायनोसै। बयबो माथो मोनो होन्दों, हैनांगौल' होन्दोंमोन। जों हैनोसै, नायनोसै मोनगोन ना मोना। नायलांबाय थादो। Guys, dapat saya. Goban ओंखारबाय नै बियो, गोबान ओंखारबाय। जोंहा सानैजों जेबो प्रब्लेम जायाखै आरो मोजांसिन मोनदों जोंहा। नैबे गथ'खौ नायनाय लोगोफोर बिराद किउट आरो बिराद मोजां रायलायलांदों जोंजों। ट्रेनाव लोगो मोनलांदों आरो गावस्रा बेंगलर थांगोननो गुवाहाटिनिफ्राय फ्लाइटजों। जि रायलायलाङो टेम्पालिलिनो, अन्थाव बाथाव किउट। नै बिसोर बिमा बिफा। जि जायो आरो बियो, जि गोथाव जायो आरो मेथाइफोरखौ। जि गोथाव जायो। रंनिया मोनदों गाइसमोन। खिथु साजोब्बाय, जिरायनो हाला। रंनिया नै पुलिसखौ हेन्डसामथार।
와, 샤무샤야 얘네 많이 그냥 장문. नै बिसोर ओंखारसिगोन थांनो नागिरबाय ओंखारनासो मानसिफ्रा बिहिर जाजोबबाय बिहिरदां बिथिंबो गाइस मा होनो ओंखारबाय जों आयौ नै मुदानजोबोसो train station जायो ना मायो हाय रेडा नायलाय जा अबेयो बाल नै लोगोफोर जों दा इउनिभारसिटि थांनो नागिरबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं देखायलांबाय थागोन इउनिभारसिटियाव सिगनेचार लाइन थांग्रोगोन आरो बेनिफ्रायसो जोङो बै माबा अफिसाव थांनानै बाक्सुआव सोनानै हैगोन आरो दिसपुरावसो दङ फाइनालि मोनफैबाय बिसो गोजान रा सिगनेचार लाहैनोसै ओमफ्राय थाब मोनखागोन ना सिगनेचारखौ ड्रेसआ जोंनि माबा बायदिसो एसे आइथिंनि बायदि एथ'फ्रानो माइग्रेसननि लाइन थागुलायनांगौ नै सिगनेचार लानाया ओमफ्राय जोंहा जिरायनासो दंलायलायबावो नै लोगोफोर एसे फट' सट' लालायबाय नै लोगोफोर जों सिगनेचार लानानै ओंखारबोबाय दा नैबाव जिरायना थानोसै जों दसे रेस्ट लानोसै इउनिभार्सिटि थांफिनसै जोङो दा लोगोफोर
नै लोगोफोर जों दा खानापारा थांगासिनो दङ जों ओमफ्राय बेनिफ्राय दिसपुर थांगोन नायलांबाय था नागिरै दासो मोनफैबाय गाइस मोना फैलायलायबाय नै जों आन्दायदों लकेसनखौ मेंग्लिनानै थैनोसै हायदै गाखोफैबावनांबाय मेंनाय फाइनालि नै लोगोफोर जोङो बाक्सुआव सोनो जायगायाव मोनफैबाय दा बेहाय सोना गालांसिगोन जोङो इनभल्भआव सोनानै फर्मखौ सोनानै नाम लिरनानै गारबोनांगौ आरो ओमफ्राय सोदो बाक्सुआव ओमफ्राय फैदो जोब्बायबो आरो खामानिया दाथ' खामानिया जोब्बाय नै लोगोफोर बिराद मेंग्लिजोब्बाय आरो ओरै थांलाय ओरै फैलाय जां खस्थ'नि फिथाइया जागोन ना जाया देनां नायसै मोनगोन ना मोना थांफिनसै जोङो ट्रेनजों थांफिनगोन थांफिननोसै जोब्बाय खामानिया जों थांफिनसिगोन दा थांसै न'आव आयौ फैसखौसो देखायहरनोसै आं नै लोगोफोर जों फैफिनबाय ट्रेन गाखोफिनबाय फैफिननायनि डाइरेक्ट थांनाय डाइरेक्ट फैनाय आरो सोलाबा थाबोआसै जोङो मेंग्रुजोबबाबो फैफिनबाय आरो खस्थ'बाबो दाबो सौहैया क'क्राझाराव थांगासिनो गवालपारा मोनदों दासो नै आथिंजों आखाइजों हेबलायलायजोबनाय फैबाय फाइनालि रोमै लानजायावसो गाखोखादों जोङो सौफैबाय जोंहा फाइनालि लोगोफोर क'क्राझार सौफैफिनबाय नै खोमसिलाय जाबाय 9:30 जाबाय लोगोफोर आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै नै जों मोनफैबायबो थांनोसै आरो न'आव रुमाव थांफिनसै रेस्ट लाहैनोसै जोबोद मेंग्लिजोब्बाय आरो सानसे थांनाय सानसेनि फैनाय हाखु दाखु आरो मेंजोब्बाय आरो जों थाबोआसै खामानि दंमोन फैफिनबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय बाय